हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मनि बर' इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय। आं भिडिअ बानायनाया एसे गोबावानो जाबायमोन आरो गरमखायनो आरो न'आव माइ गायाबाबो मालायनावहाय गायहैबाय थानाय जादों। दादैमोननावबो गायहैदों आरो ओरैनो थास्लायस्लाय होनानै हाजिराबो गायहैदोंमोन आरो आं ओंखायनो नोंथांमोनजों भिडिअ शेयार खालामनो हायाखैमोन आरो ओरैनो थाबाबो जा गरम ओंखायनो बायो आं भिडिअखौनो बानायनो ओंखायनो भिडिअ बानायनाय जायाखैमोन। ओमफ्राय दिनै रायजोनि खोथिया फुनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। दिनै दख'ना गानदों आङो नोंथांमोननि सायावहाय भिडिअ बानायनो होननानै। जा सान्दुं गोसा आखायानो खामजोबसिगोन नै आखाइ गुसुंसो गानबाय आङो। आर'नाइबो खाखाबाय ओमफ्राय बाजैमोनखौ नेगासिनो मानसिफोरखौ दाबो फैयाखै। बिसोर फैबाथाय थांनोसै आरो नोंथांमोनजोंबो देखायलांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आंनि भिडिअखौ। नै लोगोफोर जोंहा फैबाय खोथिया फुनो साथामजों। भिडिअ लाबा मिनियावल' बियो मिनि सुलि नालाय बियो माबा मा होनो माइ गायाखै नालाय ओंखायनो साफा जानानै दं। नाखो गुफुर जानानै दं आंसो खामथाबजोब्बाय। सान्दुङा एनै नायलाय मोदान खादों जा गोसाखा। माबायदि फुगोनथाय मानसिफोरानो फैजोबाखै आरो नोंथांमोना दा फैबाथाय देखायगोन फैजोबबाथाय। Dia kasih nadang. Berapa nama? Dari di kayu sana. Jom keluar mana nggak? Nah, bisa lah sih kusung itu kan? Em chụp nè. Anh ơi, đã sắp phụ trên đường. Thôi, bị bự. Nơi ăn bù phụ gasne. Bữa mà bà nhìn được. Kaya rồi, đã sắp thắng quá rồi. Không đã là khăn đi cô xài xa là khá bê đấy nè. Nơi, xin làm gì này ạ? Ôi, nâng má này khá chếp phá khơi. Thế được. Thế nào có đi. Ơi, đi bớt khá chếp phá lạch đường. À mày ăn nè. Mà thử. Ôi, bay đâu này. Pani goya xe. Nó khá chếp phá nó phá. Mà nè. 예, 그 조난 커치푸드. 어디나 이제 자세동 바이야를 남아네.
मुथाय फैसाखौ दे आङो बिसा खाखाबाय ओमफ्राय मा ओमफ्राय जाबावनो गैला आरो बाबारे माथो बेना मुथाय जाबायसो आं मोनसे पास खागारदों आखासि जाबाय जोंना मुथाय सोबावगौ दे मुथाय सोबाव दे आं दसे दोनथ'नोसैलाय दै नाय खाथिबगासिनो दङ आखा फैसाखौ सोसोना आंना 10 थाखा जाबाय बावा आखासे नागिरदां थेवला फै दे गैया गैया मिथिया आं सोङाखै Nadang kusia. Rala एम्फौखौनो होसोदों नै बे जिंसिम फैखाथारबायमोन ओंखारबोसिगोन बारा खाथियाव थांनाङा दङलै बे दङहाय नै बिसिम मोनफैखाबायमोन बैजों लोगोसे दंमोन बियो जिबौ ओंखारदों गाइस जिबौ जिबौ गोरानसोलाय बे थेफा फुनाय दानि जिबौआ जिबौनि खिथांखौ नामा सौजाबा मा खालामगौमोन सौजाबा मिथिला हे मा खालामगौमोन मिथिला खिथु खिथु खारफाग्राया खांजोब्बाय दब्लायसे बारखौ हाथि गायनो लांसै ला थांलाय खाथियाव लांनो होइलाय मानि निग्रो बेलाय लाबा खांजोब्बाय गासिखौबो न'आव थांनोसै खिथु खिथुनो बोरै आं नोंखौ थिख्लिखौ लाबोनो थिनदोंमोन ना लाबोबाय मा मेथाइ लाबोदों मा मेथाइलै बुट मेथाइ ओमफ्राय सायालाय गाइखेर नंगौना नङा साल' गाइखेरबो नङा आयै नै बे खन्थाइया मा मेथाइ जादों थाय खोन्थादो बुट जादों ओमफ्राय सायालाय साया मा सामोनलै देलाय खोन्थालाय गाइखेर सा ना लाल सा देहानो देखायगोन साखौ खोन्थालाय नुहुरलाबा जानबालाय बेखौ गोजानाव थाबायबा नों खोथिया फुदों आरो सा लोंनो फुदों आखा फैसा होनाय
मासोल' आबैया फैसा हरगोन ना हरा सोंलाय दंबावो आयु मा दंबावो बेयाव गैलानो गारहरजोब्बायनो आबैया ए मादैसोनो माथो नों मिथिया मिथियो खोथिया फुनाय नायफैदोंमोन गाइस आं फुखांनानै दुगैनानै फैनानै भिडिअ'आ लायैया गोबावथार जाबायमोन नालाय ओंखायनो नोंथांमोननो खोथिया फुनायखौनो आं दिनैसो लानानै भिडिअ' हगारनोसै होननानै लाबाय आरो नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आरो भिडिअ'खौ बारा मोजां लानाय जायाखै माबा आगै सासे लाना होदोंमोन आरो ओमफ्राय भिडिअ'आहाय बारा मोजां जायासै खोमा बियो बारा मोजां लानो रोङा नालाय बिसोरो ओंखायनो दिनैनि भिडिअ'आ गुसुं जाबाय खोमा मिथिला लाफिनबाय ओमफ्राय सान्दुं गोसायाव आइया खोथिया फुनो हाया नालाय ओंखायनो आङो फुबाय आरो गरमथारबो नालाय सान्दुं गोसाथार ओंखायनो रायजोनिखौ आङो फुबाय आरो जाया सान्दुं